Hello guys, welcome to back my channel. जाय बिथांमोना दाख्लै थांनाय टेट एग्जामाव एलपि आरो इउपि नि माबा खालामदोंमोन मा होनो एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना जायफोरा माने टेटखौ होनो मोनाखै एबा जेनेबा माबा बिएड बा डिएलएड गैयिनि थाखाय होनो मोनाखै बिथांमोना माने मबाइलाव नैबे दा स्क्रिनाव नुजानाय बायदि मा होनो नैबेबायदि जेनेबा मेसेज फैसिगोन आरो ना मबाइलाव नोंथांमोना रिफान्ड मोनसिगोन आरो ना दा नोंथांमोना बेबायदि मेसेज फैयोबा नोंथांमोना जुदि रिफान्डखौ गावबा गावनि जा एकाउन्टजों नोंथाङा बै समाव एप्लाइ खालामदोंमोन बेजों मोनफिनगोन आरो ना नोंथांमोना बेलेन्सखौ नोंथांमोना बबेबा अनलाइन दखानाव जेनेबा नों बे कम्पिउटार मालिकआ गावनि एकाउन्टजों जुदि दानदोंबा बैनावसो हाबगोन आरो बै कम्पिउटार मालिकनावसो हाबगोन नोंथाङा बेखौ बुंहैदो आरो बिथांनाव बिनानै लाहैफिननो हागोन आरो नोंथाङा नोंनि एकाउन्टजोंनो होदोंबा नोंनि एकाउन्टआवनो हाबफिनगोन आरो नोङो बै दखानदारनिजों बानायदोंबा दखानदारनाव हाबफिनगोन बेखिनियानो नोंथांमोन टेटनि एग्जामा जुदि जायहा होनो मोनाखैमोन रिजेक्ट जादोंमोन बिथांमोना मोनफिनसिगोन रिफान्ड दा बेखिनियानो नोंथांमोना बेखौ थाबै बानायनानै लाबानो जाबाय आं दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोन बेखौ मिथिहोनो थाखाय आरो शेयार खालाम लोगोफोरनो आरो बयनोबो खोन्थाना हो बाय बाय थेंक इउ लोगोफोर